खुलुमबाय बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि सावरायथुन हाबाफारि दिनैनि बे समाव जों हांख्रायनानै लाबोदों मोनसे समाव अल इंडिया रेडिअ'आव बर' आयदा बेवहाय मेथाइ रोजाबदों बिथाङा बिथांनि मेथाइफोरा खनफ्रोम रबिबारखालि फोसावनाय रैसुमै खबाम आयदायाव रायजो राजाजों हांख्रायजानाय मेथाइफोर खोनासंहोबाय थानाय जायोमोन अशक दैमारि बिथांखौ जोङो जोंनि बड'लेण्ड इंखं टेलिभिजन बिथिंनिफ्राय बरायदों आरो खुलुमनाय होदों थेंक इउ बिथाङा दा समसिम दिल्लीनि मोनसे जाफुंसार खौरां बिजोङाव हाबा मावगासिनो दङ लोगोसेनो टाइम्स अफ इन्डिया खौरां लाइयाव मुम्बाइनिफ्राय फोसावनाय जायो आरो अल अभार इन्डिया बिथांमोना एडिसन दङ बिनि अनगायैबो बिथाङा बर' सोमावसारनाय समाव बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि दैदेननायजों जेनाखि गोग्गोम सोमावसारनाय जादोंमोन आलादा बड'लेण्डनि थाखाय बै समाव बिथाङा नांफाथाबदों बिनि उनाव बिएससि एकर्ड जादोंमोन बिएससि दाफुं जादोंमोन बै समनिफ्राय बिथाङा बिएससिनि चिफ सानसंकर बसुमतारी प्रेम सिंह ब्रह्म खनकिसन नार्जारी आरो बिनि उनाव दा समाव 17 बोसोर बड'लेण्ड ट्रेडार काउन्सिलनि चिफ जानानै दङ हाग्राम महिलारी बिथांजों थाफानानै खामानि मावगासिनो दङ सुंथानाय खामानि मावगासिनो दङ जे जाय बिथांनि हाबाफारिया बयबो रायजो राजानि थाखाय बरायथाव नाथाय बिथाङा बिहाइन्ड अफ दा स्क्रिनाव थायो बिथाङा स्क्रिननि आन्दोआव थानानै खामानिखौ मावबाय दङ बड'लेण्डआव खामानि मावनो थाखाय फैनाय एबा बड'लेण्डआव खामानि होसोनानै फैनाय रायजो राजाखौ बिथाङा लोगो हमनानै रायलायो आरो बिथांमोननो बड'लेण्डनि चिफ बिथांजों लोगो हमनायनि खाबु खालामनो हायो आरो गोबां साखौ सुंथानाय हाबाखौ मावगासिनो दङ बेबायदि गेदेर बिथाङा दिनैसिमबो मेथाइ खनगासिनो दङ रिपर्टिंनि खामानि मावगासिनो दङ आरो रायजो राजाखौ सिबिगासिनो दङ बिथाङा बड'लेण्डआव चिफ जानाय साफ्रोम गेदेमामोनखौ लोगो मोनदों बड'लेण्ड सोमावसारनायनि आगुआवबो अडियासल सोमावसारनाय जादोंमोन रमान स्क्रिप्टनि सोमावसारनाय जादोंमोन बर' राव बिजोंनि थाखाय हांखो बाहायनो थाखाय बै समाव बिथाङा बाहागो लाफादोंमोन बेबायदि गेदेमा सुबुं बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि चिफजों अराय सम नांफानानै थानाय गेदेमा जों बिथांनिफ्राय दिनै मिथिना लागोन जे बड'लेण्डनि चिफ हाग्राम महिलारीनि जिउनि बाथ्रा आरो पलिटिकेल केरियाराव हाग्राम महिलारीनि हाबा हुखा लोगोसेनो आगु समनि बिएससिनि चिफमोननि माखासे रुजुथाय सावरायनाय गिबियावनो बिथाङा जिहेथु मेथाइ खनग्रा मेथाइ रोजाबगिरि जों बिथांनिफ्राय मेथाइ दोंसे खोनासंनानै लाग्रोगोन बिनि उनाव जों सावरायनायाव बाहागो लागोन गेजेर गेजेर जों बिथांनिफ्राय मेथाइ खोनासंबाय थागोन अशक दैमारि गोजोन्थों आरो गासिबो बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि नायग्रा बड'लेण्ड टेलिभिजनखौ मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि फारसे आंनि खुलुमनाय थाबाय आरो आंखौ गोदोनिफ्रायनो मेथाइ खनग्रा होननानै सिनायथि होदों अल इन्डिया रेडिअ'नि नंगौ बे हिसाबैनो गोदो गोदायनिफ्राय जायफ्रा आंनि मेथाइखौ खोनासंबोदों सोरबा रुंसारि जालांबाय बिथांमोन बयनिबो आंनि खुलुमनाय आरो दा जे गोदान जोलै फैगासिनो दं खोनानो मोनाखै गोबाङानो बिसोरनो आंनि अननायखौ आं जासिग्रोबाय दा नोंथाङा आंनाव मेथाइनि खोथा बुंदों मेथाइआ गोदो जा रोजाबबोदों आं क्लास 6निफ्रायनो रोजाबबोदों खिन्थु दा आं जेखौ रोजाबगोन बेथ' फुराना मेथाइनि आंनाव ट्रेक गैया दा आंनाव दङ हारि सिबिनायनि दं रमान्टिक मेथाइ दं माखौ खोनासंनो लुबैदों रायजो राजाया मोनसे मेथाइआव बिराद एट्राकसन जानानै दङ फै अनजालि
बे अल इंडिया रेडिअ'आव खननाय मेथाइ नोंथांनि जोबोद पपुलार मेथाइ आरो बिनि उनावहाय नो मोनोमपाया नोंखौ आंनो हरा उसा उथुब खननाया उसा उथुबखौबो नोंथाङा बे मेथाइखौ खननो दोङो दा बे मेथाइखौबो जों उनाव खोनासंगोन दा समाव नोंथाङा दा गोदान मेथाइ ट्रेकआव दङब्ला बेखौ रोजाबना होदो आदसा दा होमबा आगोलनिखौ खननो हायिनि थाखाय रायजो राजानाव आं निमाहा बिबाय खारना जाहैबाय आंनाव ट्रेकआ गैया दा आङो गोदान ट्रेक गोदान मेथाइ बानायदों बेखौनो आंनो रोजाबनो लुबैदों आङो बेसिकेलि रमान्टिक मेथाइखौ आं रोजाबबोदों रमान्टिक माने मोजां मोननाय दा आं दा जे मेथाइखौ रोजाबगोन बे मेथाइआ मोजां मोनलायनायनि मेथाइ इसोरा मानसिनो अननाय मोजां मोननायखौ होदों मानसिनि गोरबोआव मोजां मोननाया जेब्लाबो दङ खायसे मोजां मोननाया मोनफुंनाय थायो खायसे मोजां मोननाया मोनफुङै थायो खायसे मोजां मोननाया गेजेरावनो दं सानैजों मोजां मोनलायो खिन्थु मा होननो बेनो आरो मेथाइआ रोजाबनोसै बिदिबा बे मेथाइखौ आङो भलिउम होना लाबाव नोंथाङा हिन्दी फिल्म वर्ल्डनि गायखाजों रोजाबनो सानदोंमोन बालाहामा बिखानि गांनाय उखैनायखौ लैथोमाया बोरै मोनथिनो लैथोमानि दै थुना बोरै मानो होसोलाङो बालाहामा बोरै मोनथिनो जिउनि गुमोरा बुङो साबसिन जोनोमालायनो सुबुङानो नाथाय बेबो खुद्रियो सम सम मिनियो सम सम गाबो मोदै हुगारो बालाहामा बिखानि राजानि मुखुत गानब्ला सान्दों नामा मोदै गवा बिबायारि जाबोला सान्दों नामा सिमां नुवा रावबो मानो मोनथिया बालाहामा बिखानि सान हाबो ओंखारोखाय जायो सोरां जायो खोमसि नाथाय साना खनसे बोरैबा मोसेबोला जागोन मादि रावबो मानो मोनथिया बालाहामा बिखानि जिउनि गुमोरा बुङो साबसिन जोनोमालायनो सुबुङानो नाथाय बेबो खुद्रियो सम सम मिनियो सम सम
गाबो मोदै हुगारो बालाहामा बिखानि गांनाय उखैनायखौ लैथोमाया बोरै मोनथिनो लैथोमानि दैथुना बोरै मानो होसोलाङो बालाहामा बोरै मोनथिनो लैथोमाया बोरै मोनथिनो बालाहामा बोरै मोनथिनो जोबोद मिलौहाबनाय मेथाइ थेंक इउ थारमाने जिनियासआ ओरैबायदि नांफुनानै दं नोंथांनि सोलेराव थेंक इउ जे नोंथांनि गाराङा आरोबाव जुगामि थागोन थैनाय समसिम नोंथाङा मेथाइ खनहैगोन बेखौ मिजिं खालामो आरो नोंथाङा 100 बोसोर बांसिन जोरहैगोन थेंक इउ जों दान्दिसे ब्रेक लादों ब्रेक लानायनि उनाव फैगोन जोङो सावरायनो लागोन जों दिनैनि बे समाव जे बड'लेण्ड अट'नमास काउन्सिल 1993 नि 20 फेब्रुवारियाव फसंनाय जादोंमोन BSc एकर्डनि गेजेरजों बै समनिफ्राय दिनै BTC 2003 नि 10 फेब्रुवारियाव क्रिएट जादों आरो दिनै 2020 समसिमहालागै 17 बोसोर बाबेनलांबाय बड'लेण्ड ट्रेडार काउन्सिल बेनि बे BSc आरो BTC नि चिफ बिथांमोनजों आथा सिथा नांफानाय भेरि क्लसलि सिथाबनानै खामानि मावबोबाय थादों बिथाङा बै चिफमोननि जिउनि खौरां बिथांमोननि पलिटिकेल केरियारनि सोमोन्दै गासैबो मोनदांनानै दङ जों बिथांनिफ्राय मोनथिना लागोन दा जों जानोसै लादों ब्रेक बड'लेण्ड डान्स मास्टार सिजन 1 फैफिनदों जों सावरायगासिनो दङ मोनसे समनि जोबोद मिलौदो मेथाइजों अल इन्डिया रेडिअनि खोनासंगिरिमोनखौ एट्रेक्ट खालामनाय अशक कुमार दैमारि जों दा सावरायनि बड'लेण्डनि चिफ सानसुमंगल बसुमतारी प्रेम सिंह ब्रह्म खनकिसन नार्जारी आरो आथिखाल बिथाङा माने आगु जाबाय BTC नि चिफ हाग्रा महिलारी फैगौ 7-8-11 डिसेम्बर खालि बिसायख'थिनि खालार 12 डिसेम्बर खालि भट साननाय आरो बिनि उनावनो फैगौ BTC नि उन समनि फैगौ बोसोरबानि थाखाय सरकार दानायनि बाथ्रा जोङो सावरायगोन दा बे समाव जे हाग्रा महिलारी बिथाङा माबायदि मोनदांदों आरो बिथांनि पलिटिकेल केरियार बेजों लोगोसेनो सानसुमंगल बसुमतारीनि केरियार प्रेम सिंह ब्रह्म आरो खनकिसन नार्जारीनि बाथ्रा बेवहाय बेरखांगोन नोंथांखौ जोबोद दिगदार होनाय जानोसै नोंथां सासे देंखोगिरि मेथाइ रोजाबग्रा अब्लाबो नोंथांखौ दिनै जोङो पलिटिकेलनि बे एजेन्डायाव पलिटिकेलनि इस्युनि सायाव सावरायनायाव लाबोनो नागिरबाय बे खारनावनो जे नोंथाङा बड'लेण्ड पलिटिक्सजों 1993 नि 20 फेब्रुवारिनिफ्राय बुंनो थाङोब्ला सिथाबबोबाय आगोल समनि बाथ्राखौ आं बुंलिया आगोल समा जाहैबाय सोमावसारनाय सम 1993 नि 20 फेब्रुवारिनि उननिफ्राय जोंनि बड'लेण्डनि थाखाय मोनसे पलिटिकेल सेटआप जादों पलिटिकेल सेटआप राजखान्थियारि बानजायनाय जादों मोनसे खुंथाय मोनदों बर'फ्रा बै समनिफ्राय जागायनानै दिनैसिमाव नोंथाङा नांफागासिनो दङ बड'लेण्डनि चिफ मोनजों आरो दा समाव नोंथाङा बड'लेण्डनि चिफ हाग्रा महिलारीजों आथा सिथा दंफायो फैगौ 7-8-11 डिसेम्बर खालि बिसायख'थि जागोन बे बिसायख'थिनि एसे आगु समाव नोंथांनिफ्राय जों गोबां बाथ्रा मिथिनो लुबैगोन आरो रायजो राजाया मिथिनो लुबैगोन बे बाथ्राखौनो जों नोंथांनाव सोंगोन जे नोंथाङा हाग्रा महिलारीखौ माबायदि लोगो मोनजेननाय गिबियाव नोंथाङा बेखौ बुंना हो आच्छा आङो सिगाङावनो नैखौ सिमान लाग्रोखायो इन्टारभिउ होनाया आंनि खामानियाव गोग्लैया बा लेक्सार होनाया आंनि खामानिनि धोरोमाव गोग्लैया अब्लाबो नोंथाङा
आंखौ रिकुवेस्ट खालामबाय हिसाबै आं फंनैसो बुंनोसै आङो सिगाङावनो आं जायनि आन्दाराव मावो मानगोनां बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिनिसिम आंनि मान बावनायखौ जासिग्रोबाय आरो बिनि आगोल जायफोरा बिएससिआव मावबोदोंमोन जेनेबा सानसुमा खुंगुर बैसोमुथियारि बिनि उनाव प्रेमसिं ब्रह्म बिनि उनाव कनककिशोर नार्जारि बिथांमोननोबो आंनि गोरबोनि मान बावनायखौ जासिग्रोबाय दा नोंथांनि सोंनाया एसे कुइसना गोब्राबबाबो आं फंसे रावैनो बुंनो लुबैदों जिहेतु आङो राजनितिनि मानसि नङा हिसाबै आं फंसे रावैनो आं फोजोबलांनो लुबैदों बे जाहैबाय हाग्रामा महिलारि सारखौथ' 2003नि उनावहाय एकरनि उनाव आं लोगो मोननाया बे स्वाभाबिक बयबो लोगो मोनो आं नैबे खोथाखौसो बुंनो नागिरदों बिथांनि आगोलनि जायनोखि दैदेनगिरि शिबमोन गासिबो थिगैनो दं गासिबो मोजां हारि अनफावरि जों बिथांमोनखौ बयखौबो मोजां मोनो नाथाय बिथांमोननि गुनखौ जों लानो रोङा दानि हाग्रामा महिलारिनि सोमोन्दै आं नैबेल' खोथाखौ बुंगोन बेसेबांबा गोबावजोंसो बर' हारियाव उपेन्द्रनाथ जन्म जादों बिनि उनाव बड'फा उपेन्द्र जन्म जानायनि उनाव जोंनि गेजेराव जों खाफाल गोनां हाग्रामा महिलारि बायदि सासे दैदेनगिरि फैदों बेबादि दैदेनगिरिखौ जों फैगोन 100 बोसोराव मोनलाबो जानो हागौ ओरैबादि बेनो दुइसिन बयनिख्रुइ आं जेसेबां शिब लोगो मोनबोदों बेनो दुइसिन खिन्थु बेनो गोरोंसिन जाय जिउ दान होनानै हाग्रा बंग्रा जेरावबो थानानै आइ आफानाव थाखोमाबायनानै दावहा होनानै बिटिसिखौ सोरजिदों आरो बे बिटिसिखौ सोरजिखांनायनि उनाव गावनिनो आखाइजों दांनाय बिलिरनाय सोरजिनाय बे बिटिसिखौ बे 2 बोसोर इन्टारिमखौ लानानै 15 बोसोराव बे जेबादि खांबोदों जों बेबादि खांबोनाय आरो इयुनाव मोननाय नङा माने दहाय बुंनानै बेनो हाग्रामा बादि लिडारा 100 बोसोराव सासेल' जोनोम जानो हागौ दा जों ओंखायनो बिथांखौ जों सापर्ट खालामनांगौ आरोबाव गुसुङाव लाबोबावनो लुबैबा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जेनाखि मेइन स्ट्रिम थिंकिं बड' पलिटिक्स बा बड'लेण्ड बासिनि पलिटिक्स मेइन स्ट्रिम पलिटिक्सखौ हाग्रामा महिलारिया दासिमबो बरथायनानै लाखिदों हि इज कन्टिनिउइं विथ द एज अफ बड' बा बड'लेण्ड मेइन स्ट्रिम पलिटिक्स आनफर्चुनेटलि एबसुआ बिनि उत्तराधिकारिमोन संगठन हिसाबै नाथाय एबसुआव गोदान गोदान गथ'फोर फैयो बिसोरो हिस्ट्रिखौ निस्सय फरायो खिन्थु सोरबा सोरबा दैदेनगिरि थायो मा थायो मोजाङै मिथिजोबा बा मिथिजोबनोबो हागौ खिन्थु आंनि नोजोराव मेइन स्ट्रिम पलिटिक्सखौ बिथांमोना बरथायनानै लाखिनो हायाखै हाग्रामा महिलारि इज द अनलि लिडार जाय बड'फानि हेरिटेज मेइन स्ट्रिम थिंकिंखौ दिनैसिम लाखिगासिनो दं आरो लाखिलांबाय थागोन हाग्रामा महिलारिनि जेनाखि केरियार पलिटिकेल केरियार बेखौ जोङो नुनो मोनबाय बिपिएफजों बिथाङा आवगायगासिनो दङ बेनिफ्राय नोंथाङा हाग्रामा महिलारिनि सासे पिए महरावनो जों मोननो हादों पिएइस हिसाबै मोननो हादों पार्सनेल सेक्रेटारिसो मोननो हादों बिनि आगोलावबो नङा खिन्थु बिनि आगोलावबो जों नोंथांखौहाय मोननो हादों जे जेनेबा जोङो हारिखौ मोजां मोनो हिसाबै साराबो लुबैयो हिसाबै जोङो आनअफिसियेलि जों मावबोदों आरो इट इज सर्ट अफ ए सेक्रिफाइस अर मा होनो कमिटमेन्ट टु द ससाइटि कमिटमेन्ट टु द प्रिन्सिपाल्स बड'फा उपेना जे गालांदों बे प्रिन्सिपाल्सखौ बे आइडिय'लजिसखौ मावफुंलांनांगौनि खाथिराव जाय स्टेन्ड खालामो जोंनि गेजेराव जोंनि इसोर थैथां बिनि थाखाय मावगोन नोंथाङा बुंनो लाखाबाय जे बेयो गभर्नमेन्ट जब नङा नाथाय चिफनि पार्सनेल सेक्रेटारि हिसाबै नोंथाङा नांफागासिनो दङ आरो बेयो हाग्रामा महिलारिनिल' बाथ्रा नङा नोंथाङा बिएससि फर्म जानायनि उननिफ्राय सानसुमा खुंगुर बैसोमुथियारि जेब्ला चिफ जायो बै समनिफ्रायनो नोंथाङा चिफमोननि पार्सनेल सेक्रेटारि पलिटिकेल माने डिपार्टमेन्टआव नांफाबोनाय जादों जों नुनो मोनदों
दा नोंथांनाव आं मोनथिनो लुबैगोन बेयो जे हाग्रा महिलारिया जेनाखि अफिसियेल माने जेनाखि खामानिफोर मावबाय थादों बा मावबोदों दा बेफोरावहाय नोंथाङा माबायदि सहयोग खालामनो गोनां जायो? आंनि सहयोगा नैबेल' दहाय नोंथाङा मोनसे भुल खोथा बुंदों जे आं बिहाइन्ड द स्क्रिन थानानै बिथांखौ सापर्ट खालामो होननाया बे एक्सुवेलि गोरोन्थि। आं जास्ट हेल्प खालामो नैबे थारमाने आं बेखौ बुंनो हाग्रामा महिलारि सारा गावनो हारसिङै थोजासेखा। बियो ओरैबायदि प्रेक्टिकेल मानसि बियो सेकेन्ड हेन्ड इनफरमेसनजों बे खुनु दिन खारा। हि वान्ट्स टु फिल द पाल्स अफ द पिपल। बियो सोरबा लिडारनिफ्राय खोनायोब्लाबो आरो बेखौ आइ आफा रायजो राजानिजों इन्टारेक्ट खालामनानै ट्रुथआव सौहैयो ओमफ्राय बे ट्रुथखौ फल' खालामो एन्ड हि एचिभ्स द बिउटि। बेनि फर्मुला सिम्पल अनेस्ट ओमफ्राय राइटियास ओमफ्राय ट्रुथखौ बे जेब्लाबो नागिरो आरो बेनि थाखाय जान प्रान होनानै मावो। रोजा रोजा बर' रायजोफोर एबा बड'लेण्डनि बासिफोरा हाग्रा महिलारिखौ लोगो हमनो फैयो। बेनि आगोलाव नोंथांमोनहा माने रायजोफोरजों फेस टु फेस मोगा मोगि जानाङो। दा बेफोरनि हालोदा मा रोखोम जायो? दा बे खेथ्रआव आं नैबे खोथाखौ बुंगोन जेनेबा हाग्रामा महिलारि सारा गोदोनि बादि जेनेबा मोनसे संगठननिल' सासे गाहाय नङा। बे बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि गाहाय बाहाय 35 lakhs अफ पिपल दानि काउन्टिंनि माबायाव लेटेस्ट अनजिमाया। ओमफ्राय आफ्टार बे जेब्ला एलायन्स पलिटिक्सआव हाबबाय आसाम गभर्नमेन्टजों बै समाव कंग्रेसजों हाबबाय मस्ट प्रबेबलि 2006निफ्राय 2005नि उनाव ओमफ्राय 10 years with गभर्नमेन्ट माबा कंग्रेस another 4.5 with BJP। दा चिफ सारा दानि माबायाव बियो नट अनलि चिफ अफ 35 lakhs अफ पिपल बे एन्टायर आसामनि बे नेक्स्ट अनलि टु द चिफ मिनिस्टार। बिथांनि दायथ'आ ओरैबायदि गुवार ओमफ्राय बिथांखौ लोगो हमनो फैग्रा मानसिफ्रा ओरैबायदि सानथ्र'हायै। आं बाहायनो बे रायजो राजाफोरनि खाथियाव आं निमाहा बिखायो जों जेबादि सेवा खालामनांगौ जों बेबादि सेवाखौ खालामनो हाजोबा खिन्थु सिनसियारिटिया दङ। हाग्रामा महिलारि साराथ' ओरैबायदि डिटेल्स A to Z लाजोबो ओमफ्राय जोंखौ माने एकदम ओरैबायदि लाजानो लुबैयो माने हि वान्ट्स टु आइडेन्टिफाई हिमसेल्फ विथ द पिपल। बे रायजोनि असे मानसिथार खुनु सासे मानसिखौ बे गालांजानो सुखुवा नेग्लेक्ट होननायाथ' बेनाव गैखाया। दा जोंनो टाफ जायो नो डाउट अब्लाबो इट्स ए चेलेन्ज। आं बेखौ मोजां मोनदों आं बेखौ एक्सेप्ट खालामदों खिन्थु नोंथाङा मिथिखा डिसिप्लिन्ड आर्मियावनो सासे ब्रिगेडियारा गावनि सिपाहिफोरखौ कन्ट्रल खालामनो बिराद गोब्राब जायो। When it comes to management of crowds, people coming to meet honorable chief, it is so difficult. अब्लाबो जोंहा ह्युमेन एप्रोच दङ। बिसोरथ' चिफ सारखौ मोजां मोनग्रा बिसोरथ' बड'लेण्डखौ मोजां मोनग्रा बिसोर इस्युसनि थाखाय अनेक सेक्रिफाइस खालामबोनाय मानसि। सोरनाबा न'खरानो सिलिंखार जानाय सोरबा मार्टियार्स फेमिलिनि सोरबा सम्पति थांजोबनाय दा जों सिनायजोबा अब्लाबो जों जा हायो जों रिसिभ खालामो जों सार्भ खालामनो नाजायो। थांनाय 12 आगस्तखालि क'क्राझारनि आर'नाइ हटेलाव बर'नि गासै गौथुमफोर मोन 18 गौथुमफोरा ज' जानानै मोनसे सावरायथुन हाबाफारि लादोंमोन हाग्रा महिलारि बिथांनि दैदेननायावनो। आरो बे मेलाव हाग्रा महिलारिखौ सापर्ट खालामनायनि बाथ्रा बिथांमोना बुंदोंमोन होननानै अजद फैबाय थादों। दा बे बिथिङाव नोंथाङा माबायदि कनसार्न? हाग्रामा महिलारिखौ बर' संगठनफोरा माबायदियै दानि इलेक्सनाव आरे इट्स भेरि क्लियार। नोंथाङा जुदि मोजाङै मेगन खेवनानै नायोबा इफ आइस एन्ड इयार्स एभरिथिं जुदि क्लियार इन क्लियार कन्सियन्स जुदि थायोबा एन्ड इफ इउ किप योरसेल्फ abreast of what is happening including the Bodo BTR नोंथाङा मिथिखायो गुफुरा गुफुर गोसोमा गोसोमखा। दा आरो बेखौबो आं सुंद'यै बुंसै आं दहायनो बुंखादों महिलारि सारा
जे मेइन स्ट्रीम पलिटिक्सखौ आबसु बादि दैदेनगिरि आबसुआ हमथानांगौमोन बे मेइन स्ट्रीम पलिटिक्सखौ मेइन स्ट्रीम बर'नि सिन्ताधारा मेइन स्ट्रीम बड'लेण्डबासिनि सिन्ताधाराखौ हाग्रामा महिलारा हमथानानै दोनदों हि विल केरि इट फरवार्ड दा नायदो दाख्लैसो डिभाइड 50 आसाम आसाम होनबाय थाग्रा सेरफांगुरियाव कनफारेन्स खालामनाय वालावनो गोमोराखै डिभाइड आसाम 50-50 बे जिनिसखौ माबोरै हाउ काम बड'फा उपेनखौ खुलुमग्रा मानसिफ्रा बड'फा उपेननि आदर्शखौ जोफ्लेनानै मानो बिटिआर एकर्डनि 1 नम्बर धारायावनो without affecting the geographical integrity of the state of Assam होननानै मानो सुक्ति खालामखो without affecting the geographical integrity of Assam माने आसामखौ बुखावालाबानो एनडिबिनि शान्ति बा एफसिनि माबा लास्ट एकर्ड लास्ट एन्ड फाइनेल एन्ड कम्प्रिहेन्सिभ एकर्ड बोरै खालामखो बड'फा उपेनखौ बिसोरो दाबो सनमान होबावो बे एखे क्ल'जआ 1993 नि 20 फेब्रुवारियावबो दंमोन आरो 2003 नि 10 फेब्रुवारियाव खालामनाय बिटिसि एकर्डआवबो दंमोन जे आसामखौ सोखावालासिनो नैबे सुक्ति अब्ला दिनै बिटिआरआ मोनसेथ' आरोबाव वान एनादार स्टेप फर दि बड'लेण्ड आच्छा नोंथाङा बेखौ होनबायबा आंबो खाबु मोनबाय रायजो राजानिसिम सौहैथों बे मेसेजआ बिटिआर एकर्डआव बे 1 नम्बरावनो दं without affecting the integrity of the state of Assam बे दं ओमफ्राय दाना फैदो दे आङो थन्न बिजिरला नैबेखौल' आं बुंसै जेनेबा बिटिआरनि क्लज बाय क्लज थाङोबाथ' नों गासिबो मोनजोबगोन जेनेबा नोङो दा जेलाव दङ जोंनि मानसिफ्रा जोंनि होनगोनां जाथिनि थाखाय मावदों सोरबा डिफारेन्ट अर्गानाइजेसन्स जानो हागौ फाइनेल एन्ड कम्प्रिहेन्सिभ सुक्ति जाबाय नालाय जोबजोबनांगौ जेलाव मानो थाबावनांगौ आंनि बेखौनो बुजिदों जेलाव दोनबावनाय माने जोबाखै बड' इस्युसआ बड'लेण्डल' बिबाव नोंसोरो नोंसोरखौ जोब्बाय थागोन दा जोंनि आखायाव 60 नियानि केसाव दं जेखौ हाग्रामा महिलारि सारा नायो आरो आंनो नायनायनि दायित्व होदोंमोन बर्तमान बिटिआर सुक्ति जानायनि उनाव बेखौ नायनायनि बिबाना मानगोनां चन्दन ब्रह्म अनारेबल मिनिस्टारनि आखायाव दा 60 जन निया केसाव जायनोखि दङ जेलाव दं बिनि सानैया फासि अर्डार सानैया थैजासे जेल बिसोरखौ मानो सानदिया मेइन स्ट्रीम पलिटिक्स खालामग्रा मानसिफ्रा लास्ट एन्ड फाइनेल एन्ड कम्प्रिहेन्सिभ एकर्ड खालामबाय बर' रायजो मोननांगौखौबो जोथेबाय गासिबो सिगांनि सुक्तियाथ' गहोजोबोमोन बिसोरखौ माने जोबनानै गारबोखो थारमाने वान्स फर अल दानि जेनोखि सुक्ति बा बेखौ खालामग्रा जायनोखि मेइन स्ट्रीम माबायाव दैदेनदों आं प्रमद बर'खौ मख'नो गोसो गैयामोन मख'नांगोन आङो बेनि दैदेननायाव जे सुक्ति जादों बे बड'लेण्ड बर'फानि सिमाखौ जोफ्लेजोब्बाय आरो गैला फाइनेल एन्ड कम्प्रिहेन्सिभ मा बुजियो बे जोब्बाय रायजोफोर दा आफा रायजो राजाया फोथायबोदों गोदो गोदायनिफ्रायनो जोंनो ओरै नांगौ गावनायखौ नांगौ डिभाइड आसाम 50-50 होननायाव बयबो गोसो मोदोम जिउ होबोदों जोंनि राजनिति दैदेनगिरिफ्रा सम लानानै अनेक समाव अनेक बुंदों हयथ' बे बार्गेनिंनिबो जानो हागौ हयथ' बे थार गुबै बिथारनायबो जानो हागौ बेखौ राजनिति दैदेनगिरिफ्रा बेखेवथों खिन्थु दानि लाइनाव बार्गेनिंनोबो भबिष्यताव गैला रायजो बिनायखौ जाल्दाब जुल्दाब आसामखौ सोखावला होनायाव फाइनेल एन्ड कम्प्रिहेन्सिभ होनबाय नालाय ओंखायनो रायजो राजाफ्रा गोदानै सानफिननांगौ आं आर्टिस्ट जानानै आं बेखौनो बुंनो लुबैयो जोंबो गोदो उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव जेनोखि आन्दलन जाबोदोंमोन जोङो गान खनै खनै आइ आफा रायजो राजाखौ फोजाबोदों संगितजों फोजाबोदों जोङो आंल' नङा सानथ्र'हायै गायक गायिका फोजाबोदों दिनै बिटिआरखौ आं होन बे जेननायनिसो सुक्ति बिटिसि सुक्तिजों गान गोदान लिरनो हायो बिटिआर सुक्तिया जेननायनि सुक्ति नालाय बिनि थाखाय गान दोंसेबो जोंनाव रज'ला बेबादि जाहाथे जाया जोंल' नङा गोदान जेनेरेसन दं गोदान सिमां नुगोन जोथेनो रावहाबो जोथेनो रावहाबो अधिकार गैया आरो जों दानिसे ब्रेक लादों आरो बिनि उनाव फैफिनगोन सावरायनायाव बड'लेण्ड डान्स मास्टार सिजन 1 फैफिनदों सावरायबाय दङ बर' हारिनि
पलिटिक्सनि बागै जे बड'लेण्डनि चिफ 1993 निफ्राय दिनै समसिम चिफमोनजों बिथाङा क्ल'जलि थाफाबोदों आरो पार्सनेल सेक्रेटारि महरै बिबान रुजुनबोदों। सानसुमा खुंगुर बसुमतारिया गिबिसिन बड'लेण्ड अट'नमास काउन्सिलनि चिफमोन, बिनि उनावहाय प्रेमसिं ब्रह्म, खनकेश्वर नार्जारि आरो बिनि उनाव बिटिसिनि चिफ जादों हाग्रामा महिलारि। 17 बोसोर बिथाङा हाग्रामा महिलारिजों PS महरै दङ आरो बिथाङा गोबांसा रायजो राजाजों थाफानांगौ जादों। गोबां रायजो राजाफोरजों बिथाङा माने फेस टु फेस मोगा मोगि जाबोदों। गोबां सानि अननाय, गोबां सानि रायनाय बायदिसिनाखौ बिथाङा सैज्य खालामबोदों। बिथाङा सासे गोथों सुबुं आरो हाग्रामा महिलारिनि जिनोखि मावनाय दांनाय बेजों सानफ्रोमबो थाफानाय बिथाङा हाग्रामा महिलारिनि केरियार, हाग्रामा महिलारिनि आइडिय'लजि गासैबो बिथाङा मोनदांनानै दङ। जों बिथांजों सावरायबावगोन, सावरायनो लादों। नोंथाङा इसेबां माने क्ल'ज हिसाबै दङ हाग्रामा महिलारिजों। जोङो बिथांनि माने दैलि रुटिनखौ जों नोंथांनिफ्राय मिथिना लागोन, जिहेतु नोंथाङा फुं समनिफ्राय हर गेजेर समसिम बिथांजों थाफानांगौ जानानै दङ दा समसिम। बिनि आगोलाव नोंथाङा मेथाइ खननांगौ, बे जाहैबाय अल इन्डिया रेडिअ' नोंथांनि पपुलार मेथाइफोर, बे जाहैबाय फै अनजालि, फै अनजालि। आरो बिनि उनाव खनबावनांगौ नोंथाङा नों मानोम्पाया नोंखौ आंनो हरा हरा, बास। आङो दे बेफोर मेथाइआ आंनि गोरबोनि मेथाइ। फै अनजालि मेथाइआ आङो बे समाव कलेजाव फरायबायमोन। आं एसे मेचिउर जाबोबाय बे समाव रोजाबनाय। रामफलबिलाव लङा दैसा होननाय दं, बे दैसा सेरखौ लानानै आरो आंनि अनजालिखौ लानानै लिरनाय। खिन्थु आंनाव दा ट्रेक गैया, ट्रेक गैयाखाय बोरै रोजाबबावनो। जायखिजाया ओरैनो सुंदोबै मेथाइआ बेनो, फै अनजालि आंजों, फै अनजालि आंजों, दिनैनि दानसोरां निजोम हराव रायज्लायनि सानैजों लङा जिङाव, फै अनजालि आंजों, फै अनजालि आंजों, उदां लङा दैसाया लैथो लैथोमाया अखोरां बिखाया, उदां जेबोलायबो गोसो थोलायनायनि दैथुना, दिनैनि दानसोरां निजोम हराव रायज्लायनि सानैजों लङा जिङाव, फै अनजालि आंजों, फै अनजालि आंजों रोजाबजोबला आङो। माने दाबो रिंखांफैयो बै समनि रमान्स, नङा होमबा? आरो नोंथाङा सासे रमान्टिक, नायनोबो मोजां नोंथांनि दिनैनि बे समाव। माने नोंथांखौ नुयो माने साबना हाबना सासे जांगिला सेंग्रा। जों सावरायगोन बे समाव हाग्रामा महिलारि बिथांनि दैलि रुटिन। नोंथाङा सोरांसि बुब्लियावनो थाम-थिम जानांगौ जायो। हाग्रामा महिलारिनि थाखाय जायफोर रायजो राजाफोरा बिथांनि दरखंआव थुबुर जाफैयो बिथांमोनजों मोगा-मोगि जानो थाखाय, आरो हर गेजेर बुब्लिसिम नोंथाङा हाग्रामा महिलारिजों थाफाबाय थायो। बिथाङा सिखारजेननाय बुब्लिनिफ्राय उन्दुनाय समसिम माबायदि रायजो राजा सिबिनायाव नांथाबनो गोनां जाबोदों। आंखौ माफ खालाम नोंथाङा। हाग्रामा महिलारि सारा जेबादि खामानि मावो बेजों खुनु पिएसआ मेङो, खिन्थु महिलारि सारा मेङा।
हर सान खामानि पिएसनाथ' जोंनाथ' दसेल' खिन्थु बे हर सान ओंखायनो बिथांखौ लानानै दोंसे गान बानायदों आं आदसा जाय जिउजों गेलेनानै बड'लेण्ड सोरजिदों जाय हर सान मावनानै रायजोखौ सिबिदों बे जोहोलावखौ मानो दाबो सिनाया बे जोहोलावखौ मानो रावबो बाख्नाया बिदि आरो मानसिफोरखौ उनावसो गोसोखाङो जोंनो जेरखम भुपेन हाजरिकाखौ उनावसो बिराद सनमान होदों बे जेब्ला गोथांमोन मानसिफ्रा सनमान होआखै खिन्थु हाग्रामा महिलारि सारा ओरैबायदि सासे मानसि जानो हागौ इसोरनि बोर मोन्दों जाथिया जों बे महिलारि सारखौ मोन्दों जे मानसिया हर सान खाथि उन्दुयोना उन्दुवाथाय आं खनसे खननै गोदो कंग्रेस सरकार दानाय समाव एलायन्स जानाय समाव आं थाबोदों बे बड'लेण्ड गेस्ट हाउसआव खुलुम खालामबाय थानाय खोनायो आं उन्दुनाय रुमजोंनो बे बाथरुमाव थाङो फैयो उन्दुनायखौथ' नुवा बेबायदि खस्थ' खालामो आरोखि दा बेबायदि खस्थ' खालामग्रा मानसि जों जेब्लाबो सहाय होनांगौ हाग्रामा सारखौ खुनुदिन डाउट दा खालाम बेबादि जों बिर मोना बे बर' हारिनि सासे बिर 7 बोसोर जुद्ध नांनानै फैनाया मानो बिर नङा आरो 15 बोसोर प्लास 2 इयार्स 70 बोसोर रायजो खुंबाय बे मानो बिर मोना बाहायनो मोनसे खोथा बुंनो लुबैदों जोंथ' मालायनि बिरखौ जों सनमान होयो मालाय हारिनिखौ जोंनि हारिनि बिरखौ मानो मा बे जुनाद आरिजों रुजुनानै मा लेक्सार होलागासिनो दं जोंनि बर' रायजोफ्रा मानो खोमोन गसंख्राङाखै मानो बोराबाखै हाग्रामा बादि बिरखौ मावजि होनदों बिनि फिनखौ मोजाङै होगोन जोङो बेलटजों होगोन हाग्रामानि देरहागोन आरो हाग्रामाखौ जों डिस्ट्रिक्टखौ देरहाहोगोन जों बयबो थैथां बर' हारिया बेजों लोगो लानांगौ खालि बड'लेण्डनिल' नङा एन्टायार गासिबो बर' हारि सारजोंथ' गुबुन हारियाबो दंफाखायो जेरैबाबो जों बिथांखौ सहाय खालामनांगौ अब्लानो गासिबो थिग जालांजोबगोन नोंथाङा दहाय बावैसो हाग्रामा महिलारिखौ रुजुनानै दोंसे मेथाइ लिरनायनि बाथ्रा बुंबाय आरो एसे खनलांदोंबो एसे ट्रेकआव दंब्ला जों खोनासंगौमोन बेखौ आं ग्रुपावसो दा मिथिं दं नालाय आदसा आङो क'क्राझार डिस्ट्रिक्टआव खनजेन आं थिनानै दोनदों आं उदालगुरि बाक्सायावबो रोजाबथ'वाखै आदसा जोङो मिजिं खालामबाय बावैसो जों बे मेथाइ खोनासंनो मोनगोन आदसा जोङो होमबा दान्दिसे ब्रेक लादों ब्रेक लानानै फैफिनगोन जों सावरायनायाव हाग्रामा महिलारिनि जिउ आरो हाबा बेनि जों सावरायगासिनो दङ हाग्रामानि पिएस अशोक कुमार दैमारि बिथांजों बड'लेण्ड डान्स मास्टार सिजन 1 हाग्रामा महिलारि बिथांनि सुखु दुखु बिथांनि आइडिय'लजि बिथांनि फिउचार प्लेन गासैजोंबो नोंथाङा माने सम्पर्क दं होनना बुंनो हायो नैबे कारनाव जे नोंथाङा जिहेतु बिथांनि पिएस आरो बिथाङा हारिनि सायाव बेसेबां रेसपन्सिबिलिटि बा दायित्व लानानै खामानि मावगासिनो बेखौ नोंथाङा मोनथिगौ दा समनि बिसायख'थियाव इउपिपिएलखौ लाजेननानै अपोजिसन दोलोफ्रा दाय होबाय थादों जे बिटिसिआव जेबो जायाखै जाख्ल'दों आरो हाग्रामा महिलारिया जाख्ल'नायनि थाखाय दाय होजागासिनो दङ आरो बुंबाय थादों जे बिटिसि बिसायख'थिनि उनावनो बिथांखौ जेलाव थिसननाय जागोन आसामनि सासे केबिनेट मिनिस्टार पावारफुल मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मेल मिटिङाव गायगासिनो दङ बेराफारसे बिपिएफनि वार्किं प्रेसिडेन्ट क्ल'ज कलिग अफ श्री हाग्रामा महिलारि बिथाङा बिपिएफनिफ्राय ओंखारलांदों एमपि बिबानखौबो नागारदों बिथाङा आरो बिजेपि जइन खालामदों आरो दा गायगासिनो दङ हाग्रामा महिलारि सासे बेपारि नोंथाङा मा बुङो आं आर्टिस्ट हिसाबै मेइन पलिटिक्सनि टपिक्सआव आं जेबो बुंनो नाङामोन खिन्थु हाग्रामा महिलारिनि सायाव बुंदों हिसाबै आङो एन्सारखौ मोनसे होनो लुबैयो
if at all there is any corruption जुदि गावसोर नुनाय बायदि दङब्ला बे नुनायखौ खोन्थाथोंब्रा बिसोरो आरो गभर्नर is very much sitting there he is maintaining the affairs of BTC बेनो गासिबो मिथिजोबगौ बेनो ओरै खुरल'नानै corruption नागिरनो फैदों बे बाहाय रायजोखौ सिबिनो फैयाखैथ' अनारेबल गभर्नरा आंखौ हिज एक्सेलेन्सि आंखौ गाज्रि मोननो हागौ बिनि गभर्नरशिप पजिशना अनारेबल खिन्थु बे मानसिसोथ' बे मानसिया बिजेपिनि एजेन्ट जानानै हिमन्त बिश्व शर्मानि एजेन्ट जानानै बाहाय फैनानै खुरल'नो फैदोंमोन खिन्थु बेथ' गोमो फैबायसो बहा करापसन मोननो हाग्रामा सारनाव दंबाथ' खुनजुआवनो एक्सन लागौ आरो दं होनना बुंग्राफ्रा केसखौनो होथों लेट देम फाइल केसेस ओरैनो ओरै बुंलाबायनानै लाब गैया आइ आफा रायजो राजाखौ मिसलिड खालामनाङा आइ आफा रायजो राजाखौ सिबिदोंब्ला नोंगौ खोथाखौ रायलाय दिनै गभर्नर साहाबानो गोमोबाय लामा सरक बहा थाखा जानो लामानो जाग्रोनासो दं बेसेबांबा बिल मोननांगौ दं कन्ट्रेक्टरफ्रा मानो हाग्रामा सारनि सायाव फोथायनाय दं फैसाखौ मोनखागोन खामानिखौ मावग्रोजोब्बाय दा बाहाय बबेनि करापसननि खोथा फैयो थारमाने फानानो गैया इन्डियायाव बेबायदि एग्जाम्पल मस्ट प्रबेबलि it is rather rare it would be rather difficult to find out such example in the country जे गावनि सिपिनि थाखाजों डेभेलपमेन्ट खामानि मावग्रोबाय ओमफ्राय गभर्नमेन्टनि थाखाखौ नेबाय थाबाय दस्रायावथ' गभर्नमेन्टनि थाखाखौ जानानै मावासै जोंना गावनि सिपिजों मावो where is the corruption थारमाने गभर्नरा कारापसन एग्लुंनो फैदोंमोन नाथाय कारापसनखौ मोननो हायाखिसै नाथाय मोनसे खोथा जाहैबाय जे दाख्लै बावैसो पेपार कागजाव ओंखारबाय जे थिकादार बड'लेण्डनि थिकादारफ्रा ज' जानानै मोनसे आफाद दादों आरो बिथांमोना कारापसननि खोथा बुंबाय आरो बिथांमोननो बहुद थाखा होनांगौ दं होननानै अजद होनानै UPPनो भट होनांगौनि थाखाय बिथांमोना बुंबाय बेथ' आं दहाय बुंनायावनो थांबाय लायाबिलिटिस होननायाव फैयो बियो थारमाने मोनसे समाव ओरैबायदि दरखास्त होदों बै बड'लेण्ड मामोनलाय बे PWD गेस्ट हाउसआ ओरैबायदि दरखास्त होयो मानसिफ्रा गावजों गाव नारलायलायनाय ओरैबायदि गोलोम बोथोरावबो ओरैबायदि साराथ' बिदि खुनु चिफआ बिदि दरखास्त नाजावनो हाया ओमफ्राय बे खेबब्रै खेबबा रायलायबाय अनेक जायगायाव आं मा खालामबावनो दरखास्तखौ नाजावाबाबोथ' दुखु मोनो मानि दरखास्त बिदिनो अनेक डेभेलपमेन्टनि आदसा सोरबा जाम्फै गैया आरो गैया दुनिया मा गैया सारनोथ' दुनियानि दरखास्त होयो दा रायजोफोरखौ बे ना खालामनाया सारनि अयभास नङा बिनि नेचाराव गोग्लैया रायजोफोरखौ दुखु होनाया बिनि नेचाराव गोग्लैया बे एप्लिकेसनखौ नाजावजोब्बाय आंखौ नाजावनो थिनबाय गमामायैनो फानाथ' बिदि थोना नोङो बोसोरसेयाव बेसेबां मोनो दरखास्तआ फैयो 1,500 कौटिनि सारा बबेजों हानांगौ नोंबो आंनिखौ हरग्रोदो नोंबो आंनिखौ हरग्रोदो आरो बिदियावनो कम्पिटिसन जाबाय खामानिखौ मावग्रोलाहैबाय थिकादारफ्रा औ मावहैबाय we should also be thankful to थिकादार्स बिसोरो सारखौ फोथायनाय दं बे हिसाबै गावसिनि थाखाखौ गारनानै मावग्रोदों आरो बिलाबो लासै लासै मोनलांगोन दा राजनितिनि बार हाबनो हागौ इलेक्सना इलेक्सना फैगौ दा सोर बबे समाव सोरनि इनफ्लुयेन्सआव सोर मा बुंदों बे खोथाखौ लानानै एक्युजिसन लाबोनाया थिग नङा मथा मथि फेयार जानांगौ इलेक्सनाव आइ आफा रायजो राजाखौ मिसलिड खालामनाङा आइ आफा रायजो राजाखौ जों हेल्प खालामनोसो बड'लेण्ड दादों साफ्रोम आइ आफानि न'खरा सान्ति जाथों सुख जाथों डेभेलप जाथों मानो होनबा साफ्रोम न'खराबो कन्ट्रिबिउसन होदों थारमाने नोंथाङा बुंनो नागिरदों जे न'खराबो खस्थ' खालामदों बिसोरखौ मिसलिड खालामनाङा खुनु पार्टिया नोंथाङा बुंनो नागिरदों जे बर' रायजो राजाफोरा माने बड'लेण्ड चिफ हाग्रामा महिलारि बिथांखौ लोगो हमनानै गावसोरनि थाखाय गावसोरनि आंखाल जानाय माने स्किमफोर बिदोंमोन आरो बे स्किमफोरखौ मावना होनो थाखाय खावलायदोंमोन दा बे समावनो थिकादारफ्राबो आवगायबोनाय जादों आरो थिकादार मावना होदों नाथाय फान्डखौ हरनानै जायो जिहेतु बिटिसिआव फान्ड गैया I shouldn't blame anyone मथा मथि दरखास्तआव गोग्लैदों बे आइ आफा रायजो राजा खना खनलाथ' आइ आफा रायजो राजाथ' बारा मोजां मिथिया सोरबा एसे गोरों थायो मावना होफैथों आइ आफा रायजो राजा अबजेक्सन गैया जोंहाबो पिटिसननिफ्राय सोरबा
गामि खना खनलायाव मोजां मावना होयोबा वेल एन्ड गुड वेलकाम दा सारा सिनसियारलि कपारेसन होनानै रायजोनि वेलफेयारनि थाखाय मावदों आरोखि बाहाय जेबो करापसन गैया सोरबा करापसन नुदोंबा बे करापसना बिनि मेगनावनो मानोना हमथों बे रायलायबाय थानो नाङा हमथों केस होथों बियो बास इलेक्सन बायबा गासिबो सिरि जाजोबगोन दा फैगौ बिसायख'थियाव नोंथाङा माबायदि हप दङ सोर देरहाबोगोन हाग्रामा महिलारियाथ' ओरैबायदि मानसि आंनि नोजोराव जेब्ला बिराद क्रिटिकल जेब्ला बिराद प्रेसार बे समाव बिनि मानसिनि लिडारशिपआ माब्ला टेस्टिं जायो जेब्ला क्राइसिस जेब्ला नोंखौ एबान्डन खालामजोब्बाय गारजोब्बाय नागारजोब्बाय इउ आर गेटिं नो कपारेसन फ्रम पार्सन्स सो क्लोज टु इउ सिन्स सो मेनि इयार्स दा बेबायदि ट्राइं टाइमाव आरोखि हाग्रामा इज द बेस्ट लिडार ओरैबायदि साक्सेसफुल लिडार बे मिनि बेयो हायोलाय अरा जोंथों खयलानिफ्राय हिरा ओंखारा होमबा जेसेबां क्रिटिकेल जाया हाग्रामा सारा बेखौ मजायनायसो मोनो आंनि नुनायाव आरो जों दुखु जानांगौआव खिन्थु बियो माने रिलेक्स लायो बिरखा एभ्रि सिचुएसन हि हेज फेस्ड हारे दुरनि बे सिकिउरिटि पार्सन्सफ्रा बा बिनि एडभाइसार्सफ्राथ' आक्रमण खालामदोंना बेखौ आक्रमण खालामनो सेस्था खालामदोंना बिनि लोगोफ्रा थैदों साहसजों बे दावखोदों लोगोफोर थैब्लाबो अब्लाबो गावनि जान्दाखौ लानानै बे दावखोनानै 2003आव एकर्ड खालामदों बै समावथ' क्रिटिकेल टाइमावनो बे देरहादों दानालाय मासि जेबो नङा दाथ' मा बिटिसिखौथ' बे इजिलि बड'लेण्ड बासिया चिफ सार्जन दङ इरेसपेक्टिभ अफ जात बा धर्म गासिबो सार्जन दङ बिकज हि वर्क्स फर दि बड'लेण्ड बासि दा बे हिसाबैनो बड'लेण्ड बासियानो बेखौ दिसपुर दखल खालामनायाव हेल्प खालामगोन आरो आसामनि जेसेबां आसामनि मानसि दं आसामिस ससाइटियानो होन भेरियास रिलिजननि सारखौ लुबैगासिनो दं नेक्स्ट टारगेटआ दिसपुर दखल एन्ड हाग्रामा महिलारि विल सियरलि मेक इट बड'लेण्डआव 12 MLA आरो बिटिसिनि बायजोआव थानाय एलेकाफ्राव बर'फोर जे दङ मोन 24 सिट्स बेहाय रल प्ले खालामनो हायो बर'फोरा आरो बेखौनो खालामबाय थादों हाग्रामा महिलारिया जायनि थाखाय सरकाराव बाहागो गोनां जाबोबाय थादों नाथाय बे बाराव UBPO इउनाइटेड बड' पिपल्स अर्गेनाइजेसन बिथांमोना बर' कचारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल दानांगौनि सार्थ'आव BPFखौ नागारनो गोनां जाबाय आरो BJPआव हाबजोब्बाय दा बेफोर बिथिङा फैगौ माने समावहाय मोनसे ट्राबल लाबोनो हागौ हाग्रामा महिलारिनि थाखाय आं साना रायजो राजाया अन्तत जोंनि बर'फ्रा आरोखि एथ' स्ट्रागलजों फैनायथ' आइ थिंक बड'स आर बेटल हार्डेन्ड जेरखम दस्रा अट'नमास काउन्सिलफोरखौ इजिलि डिउप खालामनो हादों थगायनानै केपचार खालामनो हादों बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलखौ जेरखम हानाय नङा थिग बिदिनो बाहेरायाव थानाय बड'फ्राबो बे आबसुनिखौनो होनांगोन गोदो गोदायनिफ्रायनो आबसुनि मुभमेन्टआव फुरा जड़ित दं बेनि उनाव आं होनखादों दहायनो मेइन स्ट्रिम पलिटिक्सखौ केरि फरवार्ड खालामदों हाग्रामा महिलारियासो दा मेइन स्ट्रिम पलिटिक्सजोंसो खारो बाहेरानि बर'फ्रा बे मेइन स्ट्रिम पलिटिक्सजों खारगोन सोर मेइन स्ट्रिम पलिटिक्सनिफ्राय गुगालांदों दा बे सारनि पलिटिक्सआ मेइन स्ट्रिम बर'नि पलिटिक्सखौ हमदों नालाय जोङो UBPआव मालाय मा जानो बिसोरबो जोंजों फैगोन बेथ' माखासेया गादिनि थाखाय खारबाय साबजेक्टआ जानांगौ नोंना मट'आ जानांगौ आइ आफा रायजो राजाखौ सेवा खालामनाय दा हाग्रामा महिलारि सारना बेनो दा बे हिसाबै आरो मेइन स्ट्रिमखौ बे केरि फरवार्ड खालामदों नालाय बर'फ्रा इजिलि आरो आंथ' नुनायाव सारजोंनो दं आच्छा जोङो गोबां सावरायबाय जों जोबनाय फारसे फैनि दोंसे मेथाइजों नोंथाङा दा गोदान मेथाइ सुजुनाय मा दङ बेखौ दोंसे खना होनांगौ आरो गोदान मेथाइबाव दोंसे जोबथारनाय हाबाफारि ओरै थारमाने दानि जुगाव ओरैबायदि मेथाइ लिरनाया जेनेबा ट्रेक बानायनांगौ ओमफ्राय एलबाम बानायनांगौ बा फिल्म बानायनांगौ बे टारगेटखौ माबायाव लानानै बानायनाय जायो आरोखि
दा आङो मोनसे बानायदों रमान्टिक मेथाइ आदसा आं बेखौ बाहेरायाव मा खालामथ'वाखै ट्रेकआव दङ उनाव सोर गायकनो रोजाब होनाय जायो आदसा नायजागोन। ट्रेकआ दंखासै औ आदसा जानाय नङा नामा दे नांला दे ना होमबा आंनो दा बे शटनि थाखाय हिर' नांगौ आरो हिर'इन नांगौ जे हिर'इनखौनाखि हाथरखि सिख्ला माने हाथरखि सिख्ला जानांगौआ माबायदि मानसि जानांगोन नोंथांमोना बासिना हरदो दाथ' जि मोजां मोजां दं गोरों गोरों सिख्लाफोरा एक्ट्रेसफ्रा हिर'फ्राबो मोजां मोजां दं अख्राङाव हाथरखि थरसे गैला सिरिनानै बहा थांखो रावबो मोनथिला अख्राङाव हाथरखि थरसे गैला सिरिनानै बहा थांखो रावबो मोनथिला मा मुं दोननो मा होनना गाबज्रिनो रावनोबो आंलाय खोन्थाया बुहुमाव फैना बियो आंजों थाफैब्ला मा मुं दोननो मा होनना गाबज्रिनो रावनोबो आंलाय खोन्थाया बुहुमाव फैना बियो आंजों थाफैब्ला अख्राङाव हाथरखि थरसे गैला सिरिनानै बहा थांखो रावबो मोनथिला अख्राङाव हाथरखि थरसे गैला सिरिनानै बहा थांखो रावबो मोनथिला बेबा बहा थाफैगोन हाजोआव ना हायेनाव ना लङा सेरनि गामियाव बड'लेण्डआव फैना बियो आंजों थाफैब्ला मा बुंगोन मा रायज्लायगोन रावनोबो आंलाय खोन्थाया बड'लेण्डआव फैना बियो आंजों थाफैब्ला अख्राङाव हाथरखि थरसे गैला सिरिनानै बहा थांखो रावबो मोनथिला अख्राङाव हाथरखि थरसे गैला सिरिनानै आंजों दैफैबाय रावबो मोनथिला बेनो थेंक इउ गोजोननाय होबाय थेंक इउ जोङो लोगो लोगोनो दिनैनि बे सावरायनाय हाबाफारिखौ फोजोबबाय गोजोन्थों खुलुमबाय गोजोन्थों